खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। खुदिया थुनलाइ आरो लाइमोन लिरगिरि साहित्य अकादेमि बान्था 2023 खौ फोसावबाय। करीमगंजआव 25 कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे साबा हमदों। माजुलियाव फेरि सिबिथायखौ दोनथ'बाय। सौदियायाव आइजोफोरा लामायाव माइ गायनानै हेंथा सोमावसारदों। एचएस जोबथा आनजादाव मोजां रिजाल्ट होनो हायै रायजोनि गं 139 कलेजफोरनिसिम जाहोन खिन्थानाय नटिस। धेमाजियाव बिस गोनां मैखुन जानानै सा 26 सुबुङा देहा फाहामसालियाव। गसाइगाव मालागुरिनि गं 68 नखरा रैखाथि बादायाव थानांदों। एम्सजों खुंजानाय नार्सिं अफिसार आनजादनि पेपार लिक खालामग्रा गुबै दायनिगिरिया हमजाबाय। पाठशालानि मदन राउता सिभिल हस्पिटालाव दै लोमदों। बेमारिफोरखौ गुबुन हस्पिटालाव दोनस्लायनांबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खुदिया थुनलाइ लिरगिरि बान्था आरो लाइमोन लिरगिरि बान्था 2023 खौ साहित्य अकादेमिया फोसावबाय। उन्दै खुदियाफोरनि थाखाय गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाब सुजुनानै देग्लाय 2023 इं मायथाइनि साहित्य अकादेमिनि खुदिया थुनलाइ बान्थाखौ गोख्रों आरो गागि बर' आइजो लिरगिरि मुस्रिमा प्रतिमा नन्दि नार्जारिया मोननो हादों। बेनि अनगायैबो सम, जिउ आरो खन्थाइ बिजाब सुजुनानै साहित्य अकादेमिनि लाइमोन लिरगिरि बान्थाखौ मोननो हादों राफोद लिरगिरि माइनावस्रि दैमारिया। देग्लाय बोसोर 2023 नि साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय सानैनोबो बर' रेबग्रा जथुमनिफ्राय गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांमोना जाहाथे उननि समाव आरोबाव बांसिनै बर' राव थुनलाइ सोरजिनो थुलुंगा मोनबावथों होननानै बर' रेबग्रा जथुमनि जानानै आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया हामलायथि हरदों आरो गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया बर' रेबग्रा जथुमजों होजानाय फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारिनि रावस्लाइ बान्था 2022 खौ मोननो हाखांबायमोन। बेनि अनगायैबो 2012 मायथाइयाव नीलकमल ब्रह्म सुंद' सल' बान्था आरो बर' थुनलाइ आफादजों होजानाय समेश्वरी थुनलाइयारि बान्था 2023 खौ मोननो हादोंमोन गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया। राफोद लाइमोन लिरगिरि माइनावस्रि दैमारियाबो बर' रेबग्रा जथुमजों होजानाय लाइमोन लिरगिरि बान्था 2021 बान्थाखौ मोननो हाखांबायमोन। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिनि लेखक संबर्धना 2021 बान्थाखौबो मोननो हादोंमोन। करीमगंजआव ड्राग्सनि हेंथा जाफुंसार अपारेशन। करीमगंज पुलिसआ 25 कौटि बेसेननि हेर'इनजों लोगोसे साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरा ड्राग्सनि गेदेर कनसाइनमेन्ट डिल खालामगोननि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो करीमगंज पुलिसआ बाजारिसेरा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय नीलकान्तपुर गामियाव एन्टि ड्राग्स अपारेशन खालामनानै साबा ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे एन्टि ड्राग्स अपारेशनाव 3.2 केजि हेर'इन जब्द खालामदों। ड्राग्स फालांगिरिफ्रा हेर'इनखौ मोन 250 साबुन पेकेटाव सोनानै स्मागलिं खालामनो थाखाय थियारि खालामदोंमोन। नाथाय बे समावनो पुलिस अपारेशन जायो आरो कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै पटारकान्दिनि तालाब हुसेन, ताहिर आहमेद, कालिन हुसेन आरो नसुं रायजो त्रिपुरानि तिताई सरकार आरो नीतू सरकार होननानै सिनायथिनो हादों। ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे AS01BW8277 नम्बरनि रेनल्ड डास्टार आरो AS10F1205 नम्बरनि मारुति एल्ट' गारिखौबो जब्द खालामनो हादों। माजुलियाव फेरि सिबिथायखौ दोनथ'बाय।
माजुलियाव थिखानाय गैयै समनि थाखाय फेरि सिबिथायखौ दोनथ'बाय। बुरलुंबुथुर दैमानि दै बारायनायखौ नोजोर होनानै माजुलियाव फेरि सिबिथायखौ दोनथ'दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि दैया खैफोद सिमानि गोजौआव बोहैनायनि थाखाय रैखाथिखौ नोजोर होनानै निमाथि गाथोननिफ्राय माजुलि फोनांजाबनाय फेरि सिबिथायखौ थिखानाय गैयै समनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। बेनि थाखाय दै हान्थामेला बिफानाबो मोनसे बिथोन जारि खालामदों। मख'नो गोनांदि साननै सिगाङावनो बुरलुंबुथुर दैमानि दै गेजेराव गंसे फेरिया गोलाव सम थाबथानानै थानायनि बागै खौरां मोन्दोंमोन। लामा ना फोथार? हानजासे आइजोफोरा लामा गेजेराव माइ गायनानै सोमावसारदों। थाबैनो लामा बानायना होनांगौनि दाबिजों हानजासे आइजोफोरा लामा गेजेराव माइ गायनानै सोमावसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सदिया बिधान सभा बियाबनि बेन्दोंआव थानाय सैख'वानि न' बरमुरा गाव पन्चायतनि 5 नं वार्डनि मोनसे लामाया भारत उदांस्रिनि 75 बोसोर उनावबो सोरखारनि गेजेराव गोग्लैयाखै। नाथाय 2.5 किल'मिटार गोलाव बे लामानि आथिखाल थासारिखौ ओनसोलनि आइजोफोरा नायनानै थानो हायाखै। आरो आइजोफोरा लामा गेजेराव माइ गायनानै खुंथायनि हेंथा सोमावसारदों आरो थाबैनो लामा बानायनानै होनो दाबि खालामदों। लामानि बेबायदि गाज्रि थासारिनि थाखाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय समाव गोग्लैयो। ओनसोलनि सुबुंफोरा हान्थिनायाव गोब्राब जेंनाजों सैनांदों आरो लामानि थाखायनो बे ओनसोलाव जायखिजाया इमारजेन्सि सिबिथायनि गारिबो फैनो हाया। जायगानि राजखान्थिगिरिफोराबो बिसायख'थिनि समावल' आखाइ खबजोबनानै भट बिफैयो। नाथाय बिसायख'थिनि उनाव गासैखौबो बावगारलाङो होननानै सोमावसारग्रा आइजोफोरा अजद होदों। रायजोनि गं 139 कलेजफोरनिसिम जाहोन खिन्थानाय नटिस। बावैसो सान सिगाङाव फोसावजानाय एचएस जोबथा आनजादनि रिजाल्टआव मोजां फिथाय होनो हायै रायजोनि गं 139 कलेज आरो फरायसालिमाफोरनिसिम जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों। आसाम सोरखारनि हायार एडुकेशन डाइरेक्टरा रायजोनि गं 139 कलेजफोरनि हेंथायै जाहोन खिन्थानाय बे नटिसखौ दैथायहरदों। नटिसआव रोखायै बिथोन होनाय बायदिब्ला देग्लायनि एचएस जोबथा आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हायि कलेजफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हायिनि जाहोनखौ फैगौ 30 जुननि गेजेराव दाखिल खालामनो नांगोन। मख'नो गोनांदि कलेज आरो फरायसालिमाफोरनि रुजुनायाव सोरखारि आरो बेसरकारि एबा निजायारि हायार सेकेन्डारि फरायसालिफोरा देग्लायनि एचएस जोबथा आनजादाव साबसिन रिजाल्ट खालामदों होननानै बावैसो सान सिगां सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगुआ टुइटाराव टुइट खालामदोंमोन। ओरैहाय सोलोंथाइ मन्थ्रिया टुइट खालामनायनि उनावनो हायार एडुकेशन डाइरेक्टरा 75% खमसिन फरायसाफोराल' उथ्रिसार जानाय रायजोनि गं 135 कलेजफोरनि हेंथायै जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 2023 मायथाइनि एचएस जोबथा आनजादनि रिजाल्टआ मा जाहोननि थाखाय मोजां जायासै बेनि फोरमायथिनायखौ बिनायजों लोगोसे बैफोर कलेजफोरखौ थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि रिजाल्टनि रिपर्टखौबो दाखिल खालामनो थाखाय हायार एडुकेशन डाइरेक्टरा बिथोन होदों। धेमाजियाव बिस गोनां मैखुन जानानै गोबांसा जब्रायाव गोग्लैदों। धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै सा 26 सुबुङा जब्रायाव गोग्लैनानै देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादों। बिस गोनां मैखुन जानानै देहा फाहामसालियाव थाहैनांनाय सुबुंफोरनि गेजेराव आइजो आरो उन्दैसाफोरबो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला मैखुन जानायनि उनावनो उदै सानाय, लोमजानाय, खिनाय, गोबानाय बायदि जानाय सिमेन्ट सापरिनि सा 14 सुबुं आरो धेमाजि पसिस सुबाहेरिनि 2 सुबुंखौ धेमाजि सिभिल हस्पिटालाव थिसननो गोनां जायो। गुबुन फारसे सिलाफोथार कनामुख देहा फाहामसालियाव बिस गोनां मैखुन जानानै जब्रा जानाय गुबुन 9 सुबुंखौ थिसननाय जादों। बबेखानि सरासनस्रा ट्रिटमेन्टनि थाखाय धेमाजियाव 10 आरो सिलाफोथार कनामुखनि 9 गासै 19 सुबुंखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होनानै न'आव हगारहरफिनो। नाथाय गुबुन 7 सुबुङा दासिमबो देहा फाहामसालियावनो फाहामथाय लागासिनो दं होननानैबो मिथिनो हादों। रैखाथि बादायाव थानांदों गसाइगाव मालागुरिनि मोन 68 नखरफोरा। रायजोआव थाद'नाय गैयै अखा हानायाव गसाइगाव नोगोरनि साहा 5 किल'मिटारसो जानथायाव थानाय मालागुरि गामिनि थागिबि सुबुंफोरा न' बां गारनानै रैखाथि बादायाव थाहैनानै गोब्राब जेंनाजों सैनांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला माखासे सान अखा हानानै दैबाना लोमसावनायाव सैनांदों मालागुरि गामिनि गं 68 नखरा।
मालागुरि गामिनि थागिरिफ्रा न' बां माइ माइरं दाउ अमा मोसौ मैसो बायदि खहा जानांदों। जाउनाव मालागुरि गामिनि रायजोफोरा मालागुरि एमपि गेजेर फरायसालियाव फसंनाय अरायथि नङि रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जादों। लोगोसे थाबैनो दैबानाजों सैनांनाय नखरफोरखौ बिटिआर सरकारा खौरां लाफैयो आरो नखराव गोबां खहा जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होफैनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायहरदों मालागुरि गामिनि रायजोफोरा। दिल्ली एम्सआ खुंनाय नार्सिं अफिसार रिक्रुटमेन्ट कमन एलिजिबिलिटि टेस्ट आनजादनि सोंलु पेपारखौ लिक खालामग्रा गुबै दायनिगिरिया सिबिआइजों हमजाबाय। हमजानाय गुबै दायनिगिरिनि मुंखौ महालिनि गियानज्योति इनस्टिट्यूट अफ मेनेजमेन्ट एन्ड टेक्न'लजिनि फोरोंगिरि नवनीत कुमार होननानै सिनायथि होदों। हमजानाय गुबै दायनिगिरिखौ शुक्रबारखालि बिजिरसालियाव फसंहैदों सिबिआइआ। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव बे पेपार लिक जाथायजों लोब्बा थानाय गासै 4 आनजाद होग्रा बिजाथि फारियै मनजित कुमार, मल्लु मल्लिक, परमबीर आरो अनिल कुमारमोनखौ सिबिआइआ थांनाय 16 जुन 2023आवनो एरेस्ट खालामखांबायमोन। बेनि उनाव आरोबाव माखासे दायनिगिरिया हमजाबावनो हागौ होननानै सिबिआइनि बुंथिगिरि अफिसारआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। रायजोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आफां आसामनि बजालि पाठशालायाव थानाय मदन राउता साब डिभिजनेल हस्पिटाला दैबानानि दैजों लोमजाजोबदों। जाहोनाव हस्पिटालाव थानाय गासैबो बेमारिफोरखौ गुबुन हस्पिटालाव दोनस्लायनांबाय होननानै सावस्रि बिफाना मिथिहोदों। मख'नो गोनांदि पहुमारा दैमानि गिख्रंथाव महर लानायाव बजालि ओनसोलाव दैबानाजों गासै गं 196 गामिया दै लोमजोबनानै हालाय हाफाय जानांदों। जाहोनाव गोजौ लामा सामायाव रायजो राजाया गोदाव सोराव थानांदों। बजालि पाठशाला ओनसोलनि गासै 297.30 हेक्टर हाया दैजों लोमजानानै गं 196 गामिनि सा 2.1 लाख सुबुंफोरा खस्थ' सैनांदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।